बादायलायनायखौ दा खालामगासिनो दं बे बुब्लियाव मा फोरमायनो सिगां गासैबो निउस नायग्रा बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होबाय दिनै जोङो फाइनाल आलायारन फाउन्डेसन खुंजानाय स्टेपआ बड'लेण्डआ जोङो गुवाहाटि ओमफ्राय उदालगुरि सिमला क'क्राझार बाव लानानै दिनै जोङो फाइनाल बे फाइनालाव जोङो दिनै गासै 65 जनखौ जोङो मोनबोनो हादों दिनै दा सोलिगासिनो दं प्रग्रामा बाव मोजाङैनो मोसागिरि बिथांमोना गासिबो स्ट्रं दा दान्दिसे उनाव रिजाल्टखौ होगोन जाग्रोनायनि उनाव दा सोलिबाय दं सोर आलासिखौ नोंथांमोना नैबे नोंथांनि फाइनाल हाबाफारियाव लिंहरनाय जादों जोङो ओरैनो बाव चिफ गेस्ट हिसाबै जोंनिनो माने रायजो सभानि MP माने जयन्त बसुमतारी बिथांखौ चिफ गेस्ट हिसाबै जों लिंनाय जादों आरो बेजों लोगोसे जोङो ओनसोलनि चिरां डिस्ट्रिक्टनि माखासे लिडारफोर बा इन्टेलेक्सुवेलफोर बिथांमोनखौ लिंनाय जादों आरो बाव जोंनि मैखोमै बाहागो लानाय सिनियर जुनियर आर्टिस्टफोर बाव दंजोबो नोंथांमोननि नैबे हाबाफारियाव जाजेसफोर बबे जायगानि जाफैनो हादों जाजेसफोर जोंहा ओरैनो दा डक्टरेट मिजिं रानि ब्रह्म बिथाङा क'क्राझारनि हिन्जाव मानसि दा बिथाङा सासे दं आरो बिनिफ्राय जोंहा गुवाहाटीनि सानै दङ सासे राजेश बर' बिथाङाबो माबायानो जाहैबाय असमिया फिल्म इन्डास्ट्रियाव बुहुद माने बिथा हाबोना फैनाय आरो बेजों लोगोसे जिथु सासे हिन्जाव दंबावो खिन्थु गुवाहाटीनि बेबो मोजां माबायानो जाहैबाय डक्टरेट बिथाङाबो खाटाकनि दा बिथाङा फैदों गासै बादायारिफ्रा साबैसे बाहागो लादोंमोन गासै सिगाङाव जिथु प्रथम जों अडिसन लादोंमोन बावथ' बहुद बादायगिरिफोर दंमोन जेनेबा नोङो गुवाहाटीयाव गासै 25 जन दंमोन ओमफ्राय ओरै उदालगुरियाव गासै 30 जन दंमोन आरो ओरै बाक्सायाव दंमोन गासै 45 जन क'क्राझाराव दंमोन गासै 54 जन चिराङाव दंमोन गासै 50 जन दा बिनि गेजेराव गासिबो माबानानै माने सेलेक्ट खालामनानै बाव गासै 65 जन दं सेथि बान्था नैथि बान्था थामथि बान्था बिदिनि गेजेराव माबायदि बान्थाखौ जोङो देरहानायनो जिथु उइनार जादों बेनो जोङो 51,000 बान्था होदों आरो जिथु नैथियाव देरहागोन बिथांनो जोङो 31,000 बान्था होदों आरो जिथु थामथियाव देरहागोन बिथांनो जोङो 15,000 बान्था होदों बेनि उनावहाय नोंथांमोना बे देरहानायजों लोगोसे बे देरहागिरिफोरनि थाखाय माबा मोनसे खाबुफोर होनाय जागोन नामा बा बेनि जों बेखौ सानदों आरो मावगासिनो दं जोङो जिथु नैबाव देरहाखांनायनि उनाव जोङो स्टेट लेभेल जिथु जोंनि बाव जेनेबा गुवाहाटीफ्राव बा नोङो ओरै बेंगलफ्राव बा नोङो ओरै मुम्बाइफ्राव जिथु नोङो बलिउडनि जेरै नोङो सारेगामा बा नों DID बेफोराव माने मोसानाय खेथ्रआव DID बेफोर दङ सुपार डेन्सार बेफोराव माने जों एसे सुबिदाखौ खालामनो नागिरदों आरो दा बेखौ जों रायज्लायबाय दङ लासैनो खालामलांगोन आरो बेजों लोगोसे जोङो एलबाम खालामगोन दा बेसेबां हायो दा ओंखायनो बयनिबो रायजो राजा बिथांमोननि जों सापर्ट नांगौ जेरैखौ दा जों जेरै दा जोंखौ अनसायबाय दं बिदिनो अनसायलांबाय थायोबा जों निस्सय हागोन बबे लकेसनाव खुंदोंना नोंथांमोना जों दा जोङो बङाइगाव फालपारा होननाय बाव रबीन्द्र भबनाव जों खुंगोन बेखौ खुंगासिनो दं 2016 मायथाइनि जे जागायजेननाय बेखौ माब्लानिफ्राय खुंफुंगोन होनना सानो जों बेखौ जों सावरायग्रोगोन जिहेतु जों दा नैबे जोब्बाय माने बोसोराव जों खनसेल' लागोन दा बे जोबनायनि उनाव जोङो मोनसे मिटिं लागोन मिटिंनि गेजेराव जोंहा माखासे मेम्बारफोर दङ बिथांमोनखौ लानानै सावरायगोन बेनि उनाव जोङो डेटखौ डिक्लेयार खालामो थेंक इउ